खुलुमबाय गिबियाव नायगोर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसायानो जा एबा 3000 फैसायानो जा बेखौ नोंथांमोना मेनि 10 थारिखआव मोननो हागोन हाला दा जोंहा बिनि आपडेटआ ओंखारना फैबाय दा बिनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना दाख्लै अरुणोदय स्किमनि जोहै 9000 फैसाखौ मोननो हायासै दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा आपडेट ओंखारना फैदों दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना एसे उनाव गोदान एप्लाइ खालामनो मोनसिगोन जायफोर माने दायो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनाखै दा नोंथांमोनानो अरुणोदय स्किमनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनो हासिगोन नालाय दा नोंथांमोनाबो फैसा मोननो हागोन नालाय 9000 फैसाखौ दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट हरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना जायफोर नैबे 10000 फैसाखौ मोननो हायासै दंफां गायनायनि दा बे 10000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाया आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा गिबियाव नोंथांमोना बेखौ मिथिना लाग्रोदो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना फैगौ मेनि 10 थारिखआव मोनगोन ना मोना दा नोंथांमोना मोननाय नंला दै अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना नैबे मे मासाव मोननो हानाय नंला मानो होनोबा नैबे सरखारखौनो माब्ला दागोननो मेनि 11 थारिखनि उनावसो दागोननो बेखौ जोंहा सोर बुंखो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय दा बिनिखायनो सरकारा गैयाबालाय बहा फैसा मोननो बे नङा होमबा बाथ्राया दा बेनिखायनो सरकार जाखांनायनि उनावसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन माने नोंथांमोना नैबे मे मासाव नोंथांमोना फैसाखौ मोननाय नंला नोंथांमोना फैबाय थानाय जुन मासावसो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन दा नोंथांमोना जुन मासाव 1250 थाखायानो जा ना 3000 सोयो दा बे सरकारनि सायाव जासिगोन बेयो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना जुन मासाव 100% अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन बेखौ नोंथांमोना दायो बयबो मिथिना लादो नोंथांमोना नैबे मे मासाव मोननाय नंला दा बिनिफ्राय फैदो जायफोर नोंथांमोना दाख्लै जेनेबा अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायासै नोंथांमोना जेनेबा हमनानै लाबाय सिगांनिफ्रायनो नोंथांमोना मोनबाय थानो हायोमोन नैबे अरुणोदय जेब्ला एप्लाइ जाजेनदोंमोन अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जे नोंथांमोना सिगांनिफ्रायनो फैसा मोनबाय थानो हायोमोन नाथायबा नोंथांमोना मा जाखो 9000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायासैबा नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जेब्लानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोननिसिम सोफिनगोन दा नोंथांमोननिसिम सोजेननायावनो 9000 फैसाखौ सोना हरगोन जाहैबाय दा बिनिखायनो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नाथायबा खामानिखौ मावनांगोन बेनो आरो बाथ्राया नोंथांमोना जायफोर फैसाखौ मोननो हायासै सिगांनिफ्रायनो मोनबाय थानाय दा नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानै खामानिखौ मावहैनांगोन इलेक्सननि उनाव सरकारा जाखांनायनि उनाव दानि नोंथांमोना जेबो मावथ'नो नाङा नोंथांमोना एसे उनाव खबर मोनगोन आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै खोन्थाहरगोन दा नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाबानो 9000 फैसाखौ मोननो हागोन आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो गोदान एप्लाइ खालामनो सानदों दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखायथ' खाबु मोनखासिगोन नालाय दा नोंथांमोनाबो जेब्लानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोनजेनगोन दा ओइदिनखालिनो नोंथांमोनाबो 9000 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बिनिखायनो जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोनासै नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ जिखियानो जाया मानो खामानिखौ मावनानै नोंथाङा लाबानो नोङो अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो सानदों मोजाङै नोंथांमोना एप्लाइ खालामना होयोबा नोंनि नामा बेनिफिसियार लिस्टआव फैयोबा निस्सय नोंथांमोनाबो 9000 फैसाखौ मोननो हाखागोनखा आंथ' सानो नोंथांमोना बयबो मोनजोबनो हागोन होननानै दा बेयो जाहैबाय अरुणोदय स्किमनि 9000 फैसानि आपडेटआ दा बिनिफ्राय फैदो नैबे दंफां गायनायनि जायफोर नोंथांमोना 10000 फैसाखौ मोननो हायासै जेनेबा ओरैबायदि जादों आं बेखौ नुनो मोननाय जादों जे बबेबा सेल्फ हेल्प ग्रुपआव मा जादों गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा मोनबाय नाथायबा सोरबा सासेयाल' मोनासै बेबायदिनो बबेबा ग्रुपआ सोरबा सानै बेबायदि मोनासै माखासे जाहोननि थाखाय बेबायदिया जादों खोमा माबा मोनसे प्रब्लेम जानायनि थाखाय जेनेबा नैबे 10000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायासै जानो हागौ दा नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जायफोर नोंथांमोना 10000 फैसाखौ मोनाखै नोंथांमोना मोननायनि चान्सआव दङ नैबे दंफां गायनायनि 10000 फैसाखौ नोंथांमोना मोननायनि गोबां चान्सआ दङ आरो बेनिफ्राय जुदि नोंथांमोना 10000 फैसाखौ मोनाबाबो नैबे 25000 फैसाखौ नोंथांमोना मोनखागोनखा दंफां गायनायनिखौ जेनेबा जायफोर 10000 फैसाखौ मोनासै दा नोंथांमोना 25000 फैसाखौ मोननाय नंला बेबायदि साननो नाङा नोंथांमोना 25000 फैसाखौथ' 100% मोनखागोनखा नाथायबा नैबे 10000 फैसाखौ मोनगोन ना मोनला दा बेसे एसे माने दाउट जानानै दङ दाख्लै बावै चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेफोरनि बागै एसे बाथ्राखौ बुंखांदोंमोन नाथायबा थोंजोङै बुङाखै आरो बिथाङा
दा बेनिखायनो मोनगोना एसे आसाया दंखायो आरो जायफोर नोंथांमोना दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोनाखै नोंथांमोना मोननायनि माने चान्सआ दङ आरो जुदि मोनथाराबाबो नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि जोंहा जा 25,000 फैसा होनो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो बेथ' जाथावना नङा नालाय जेनेबा ग्रुपनि गासिबो मेम्बारफ्रानो मोनजोबबाय सोरबा सासे सानैयाल' मोनालासिनो थानाया बेथ' बोरै जाथावना नङा होमबा दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना मोनजोबगोन क्राइटेरियाखौ नोंथांमोना फुलफिल खालामोबा जुदि नोंथांमोना ग्रुपआव एक्टिभलि खामानिखौ मावोबा नोंथांमोनाथ' मोनखागोनखा दा बेखौ टेनसन लानो नाङा नोंथांमोना जेनेबा जिअ टेगिं खालामनायफोरखौ नोंथांमोना मोजाङै खालामना हरदोंबा जिअ टेगिं बायदिसिना जोंहा जाबाय थादों नालाय दा बेफोरखौ जुदि नोंथांमोना खालामना हरबाय थासेयावबो मोनाखैबासो नोंथांमोना मोननायनि चान्सआव दङ नाथायबा जायफोर बिथांमोना दंफांजों जा जिअ टेगिं खालामना हरनांगौ बायदि बायदि नोंथांमोना खामानि मावनानै हरनांगौमोन दा बेफोरखौ नोंथांमोना हराखैबा नोंथांमोना मोनखानाय नङा बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय एबा मिथिनानै नोंथांमोना लाबानो जाबाय दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअखौ जों खोन्थाहरनाय जाबाय आरो एसे सिगाङाव जोंहा नैबे 25,000 फैसानि थाखाय केमेरा साफायनायाबो जोंहा जानानै थांबाय नोंथांमोना मिथिखागौ नोंथांमोना सोरबा अमाजों थाफानानै फट' साफायना हरबाय सोरबा बोरमाजों सोरबा मोसौजों सोरबा दाउ दिसि बायदि बायदि जायखिन जाया माने नोंथांमोना फट' साफायना हरबाय आरो दा नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननाजों आरोबाव साफायनाया जाबावगोन खोमा एसे उनाव दा जिखियानो जाया माने 25,000 फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननाय नङा बेखौ नोंथांमोना सानना लादो नोंथांमोना फैगोन बोसोरावसो मोनगोन दा फैगोन बोसोराव मा मासाव मोनगोन दा बेखौ बुंनो हाथ'वा नाथायबा देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोननाय नङा नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर दानिया सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो जोबोद गरम जाबाय अखाया हाया साननैसो जाबाय खोमा बे साननायावनो ओरैबायदि सान्दुं दुंखादों माने गरमा ओरैबायदि जाबाय दा बेनिखायनो बुंनायावबो बोरैबा जालायलांबाय खोमा आंनिया माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायबा बुंनायाव नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखादो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो मानो होनोबा सरकार जाखांनायनि उनावनो नोंथांमोना गोबां स्किमनि आपडेट मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं नोंथांमोननिसिम खावलायखादों आरो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों